गावनि जोनोमगिरि गामियाव एमएलए सिउली महिलारिनि आगान। एमएलए सिउली महिलारिया गावनि आंगो रुंसारि बिफानि मुसुखायाव बिबार बावहोयो। आसाम विधानसभा बिसायख'थिनि फिथाइ देरहानायनि उनाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि सिउली महिलारिया गावनि आंगो जोनोमगिरि सामोन्दा गामियाव रुंसारि बिफा बाथेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावहैदों। आसाम विधानसभा बिसायख'थियाव देरहानो हानायनि थाखाय रायजो राजाफोरखौ साबायखर बावदों 3 नं क'क्राझार एसटि आसाम विधानसभा बियाबनि बिपिएफ दोलोनि एमएलए मुस्रिमा सिउली महिलारिया खौरां बिजोंनि गेजेरजों। रायजो राजाखौ आं साबायखर होयो गोसो गोरबोनिफ्राय जे बिथांमोनहा आंखौ एथ' अननाय आरो सापर्ट होदों आरो बेनि थाखाय आं उनावहाय बिथांमोनखौ कृतज्ञता जानायनानै आं मोजां खामानि मावलांनो सानो। क'क्राझार जिल्ला पर्बतजरानि सामोन्दा गामियाव एमएलए सिउली महिलारिजों लोगोसे बिनानाव इएम मुनमुन ब्रह्मआ गावनि आंगो रुंसारि बिफा बथेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखायाव बिबार बावो। मख'नो गोनांदि सामोन्दा गामिनि रायजो राजाफोरा आसाम विधानसभा बिसायख'थिनि फिथाइयाव देरहानो हानाय एमएलए सिउली महिलारिखौ आर'नाइजों मान बावनानै बरायो आरो इएम मुनमुन ब्रह्मखौबो बरायो। दिनै देरहासार जाबाय आरो बियो जोंनि बाबाया जिहेतु आगोलनिफ्रायनो छात्र जीबननिफ्रायनो पलिटिक्सआव जड़ितमोन दिनैहाय आंनि देरहानाया आं बिफानाव बावनो फैदों खारन बिफानि सिमांमोन जे रायजो राजानि थाखाय खामानि मावलांनाया दिनैहाय आङो बेखौ खाबु मोनदों चान्स मोनसे मोनदों ओंखायनो आं बिफानाव आशीर्बाद बिनो फैदों जाहाथे आं फैगौ समावहाय मोजां खामानि मावलांनो हायो। रायजो राजाखौ आं साबायखर होयो गोसो गोरबोनिफ्राय जे बिथांमोनहा आंखौ एथ' अननाय आरो सापर्ट होदों आरो बेनि थाखाय आं उनावहाय बिथांमोनखौ कृतज्ञता जानायनानै आं मोजां खामानि मावलांनो सानो। मन्त्रि मोननायनि मिजिङाथ' बयहाबो थायो खारन मन्त्रि मोनबा मानसिया रासिन खामानि मावनो हागोन जायगानि थाखाय दा जोंहा वमेन हिसाबै आइजो माहारियाबो बिदों आरो मोनबाथ' बिराद मोजां खोथा। दिनै जोबोद खुसि जोङो दिनै पर्बतजरा ओनसोलनिफ्राय सामोन्दा गामिनि जोंनि थागिबि बाथेन्द्रनाथ ब्रह्मनि फिसाजो हिसाबै जोङो जोबोद गोग्गानाय आरो मोनसे आशीर्बाद रायजो राजानि आशीर्बाद लानानै रायजो राजानि थाखाय खामानि मावनो जोङो दिनै खाबु मोनदों। जोंनि गार्जेन जोंनि बिफा श्रीजुत मानगोनां बाथेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जोंखौ रायजो राजानि थाखाय बिथाङाबो जेब्लायबो खामानि मावबोदों आरो जोंखौबो दिनै जोङो जोंनि आथिङाव गसंनानै जोंनि बिथांनि बे रायजो राजाखौ सिबिनो हाबिलास गोनां बे गोसोखौ बिनि आयदाखौ जों आवगायनानै लानो थांनायाव बिथांनि मोनसे अहम भुमिका दङ आरो दिनै जों आंनि बिब' तथा क'क्राझार 3 नं क'क्राझार एसटि समस्तिनिफ्राय श्रीमती सिउली महिलारी श्रीजुत हाग्रामा महिलारिनि आंगोनि बिसि श्रीमती सिउली महिलारिया दिनै बे मुहूर्तआव जोबोद पार्सनेलि मोनसे अनुभब खालामनानै रायजो राजानि खामानिखौ मावनो थाखाय बिथाङा बिफानि लांगोनायाव फैनानै बिफानिफ्राय आशीर्बाद लाफैदों। जोङो पर्बतजरानि थाखाय तथा बिफानि थाखाय जोबोद गोग्गाथाव मोनसे आयदा बियो आरो बिथाङा बे बिफानिफ्राय बे आशीर्बाद लानानै फैगौ दिनाव क'क्राझार एसटि समस्ति तथा सारा बिटिसिनि थाखाय गोख्रोङै हाबाफारि रायजो राजानि खामानि मावनो थाखाय बिथाङा आवगायनानै थांगोन बेखौनो आङो मिजिंथियो। एनडिए हिसाबै दिनै आसामाव जोबोद गोख्रों मोनसे सरकार दाबाय गतिके बे सरकाराव जोङो बिटिसिनि रायजो राजानि गांनाय उखैनायखौ जोङो बे गोख्रों सरकारनिफ्राय आदाय खालामनानै जोङो बिटिसिनि रायजो राजाखौनि थाखाय जोङो खामानि मावगोन जों बिपिएफ हान्जाया श्रीजुत हाग्रामा महिलारिनि नेतृत्वआव आरो बाहाय
जोङो BPF हिसाबै जिहेतु जोङो NDA आव प्रथम आगोलनिफ्रायनो जोङो सामिल दङ आरो बेबायदि हिसाबै जोंनि रिजनेल पार्टिया नैबे सेन्ट्रेलि कमिटि NDA कमिटि बाहाय जोङो मोनसे अहम भूमिका जोङो दायित्व गोनां माखासे बिबान जों मोनगोन आरो बे दायित्व मोननाय बिबानजोंनो जोङो बिटिसिनि रायजो राजाखौ श्रीजुत हाग्रामा महिलारिनि आदर्श नीतिजों श्रीजुत हाग्रामा महिलारिनि दैदेननायजों जोङो रायजो राजानि मिजिंथिनायखौ जों सुफुंनो हागोन।